सोरनि हिन्जावा माबायदि रोखोमनि जाग्रा जायो आंखौ बारा मोजां मिथिया जाहैबाय दा खिन्थु आंना गोगोम ग्रास खाबखा आरोना रायजोफोर जासिजोबखायो दासो बैनि माबानिफ्राय नायदो फिसाफ्रा बिदिसो जानांगौ जालायबाव मोनजाबायना दा फाग्लिबाय मोनजानोसै नालाय Golamni madai Golamni madai Pahaya gase garbe Kamginai nizirani kai Besen gaya नाथाय गलामनि मोदै रानज्रिंलांफिनो मेगन रुगुङावनो रानज्रिंलांफिनो मेगन रुगुङावनो गलामनि एन्जारखा नुबाय नोङो ललिपपफ्रा लेग पिसफ्रा आरो माबा दं चावमिन फुल बेयो बिमा आरो बोखारजोबलाय आंनि साखिनायाखै आयौ हैस बिदियाव हिनजावफ्रा गोजा गोजा जाया सालाद बि फंबाय हरनाय बिसमुरिनि हानानै फ्रियाव मोनबाय नङाब्रा बायनाय फाग्ला सोरबा फ्रियाव मोन नामा एकदम जानाय होनबा बेफोरसो आइ जास्टिन बे मम' आच्छा नोंगौनि खांहोदोहाय आयौ बिसाबा गिदिर होखाबाय मावजिना बाप लागाय मावजिया नायम जाहैदों है साला गैलालै सयथि बिदि जानांगौबा मारै बिदियाव बोरै फुङा जानांगौ जाखोब्रा दै गोजान दोनसै गोलैबायसो जालायलै ओमफ्राय बिदिनो थोरसि मोनसे बिदिनो मोनसे आइनो मोनसे बे आबौनो हरनै इसु नायदो अम खुरिया नङा होमबा बे जानायाव बाहाग खालामजोबखायो आरोना रायजोफोर एकदमबारे आरो दंबावोसो हनै आरो दंबावो हनै दा ओमफ्राय जोंहा सालथेया माने अर सुनो हाला नालाय जोंहा बिमायाहाय माने सालथेनो अर सुग्रा लाबोदों आरो ना दे अरानो जोंखाबाय नारना होलाय एसे माबायदि सुयो देखायदोब्रा मानसिफोरनो पाब्लिकफोरनो देखायनांगोन ना नङा मास्टार देखायनांगोनथ' लागाव बिदि थुयो आरो ओइ जाबाय माथो दासो जादों दा बेनो आरोना बेनो जोंहा सालथेनि अर सुग्राया नैबे सालथे नालि जारखानिया बेयावनो सायखायो बेयावनो दोनबानो जायो बे खनायाव दोनबानो जायो माथो बेयावनो दोनबानो जायो नामा आरामसे नोङो बेयाव जौ लानानै खुगायाव नारसनबाय थादोंना लागायबाय माथो जायोब्रा एसे गोलाव गोबावब्रा माथो नुबाय नोङो जाबाय हनै गुफुंजोब्बाय दा ओमफ्रायहाय जोंनाव साथाम गथ'फोर दंफैयो आरोना रायजोफोर दाखालि माने बुंखानाय बायदियै जोंना नैबेना माबाया साख्रियाहाय मेथरबाबो जागोन नैबेनियाहाय ओमफ्रायहाय दा ओरै उनावहाय सानै दंबावो जोंहा गथ'फोर बै गोमो गाननाय ना माने जोंना माबाबानो जागोन आरोना साख्रियाहाय मा होनो बिदिखौ सिकिउरिटिबानो जागोन आरो रायजोफोर ओमफ्राय बै हाख्ले दङ नामानो हाख्ले नैबेना हाख्लेनिखौहाय मेथरबाबो जागोन दा खिगाग्राबाबो जायो ना मा होनो बिमा दे साहाया गोथाव फुदुं आं दोंसे बिराद मोजां गानखौ नै हे लाल शराबी गुदे ताकी रे सिंदला पाती हिंदला बागी तला पातू ना सिंदला पोंगे हिंदला बागी तला पाती ni
हिंगेला पाते शिंतला पाते एतला पातू नाव हे लाल चराबे गोदे ताके रे शिंतला पांके इंतला पाते इतला पातू नाव शिंगेला पांके इंगेला पांके तांगेला पोते ताव ते मोनसे मोजां गान खननि हे लाल चराबे गोदे ताके रे शिंगेला पाते इतला पाते शिंगेला पातू नाव शंगेला पांके इतला पाते ओतला पाती नाव बे सैमाया दानो लिंहरनानै फैगोन मिचे ना आयु सुगोदै गैया बिदि नै दुगा आं दा फै हरजां बेजों बाज्ल' खर' गारसि सैमा एसे आबो साहाया माबायदि गोथाव फुदुंदोंना फुदुङाखै नैबेनो रंजालिया नानि रंजालिया आयौ खानाया थेरे नांलायबाव दासिम मोजां नायदां दा ओमफ्राय ओरैजाय जोंहा माने सालथेया साहा लोंनो जमगासिनो दं आरोना जोंहा सालथेयाहाय लोङो साहा लाबो मा लाबोआ बेलाय नङा नै सानसे बे नङा बोरै जाबावनांगौलै साले लोंनायखौथ' गारा खुनु मानिखाया मिथिया रायजोफोर खुनु लोंनाय गारा आरो ना देनां थैबा मोनलोंनाय नङा नों थैबा बोरै होनामलाय नों आंखौहाय माने नों थैबा खालि बे खरसआव थांनानै ओरै गुदुं मोनसे जावफुंनानै नोंनि खुगा सेरजोंल' लुना हैबाय थानांगौ होनदों नामा होमबानो मोनलोंबाय नङा माने बे थैबा आहा एकदम बिनि खुगा सेरावहाय मोनसे जावफ्लंना हैनांगौ जाहैदों रायजोफोर माने बे जावफ्लंनानै ओरै दोना हैनांगौ जाहैदों ओमफ्राय बेजों लुहैबाय थानांगौनो साले दुलुर बिदिनो खालामहैनांगौनो आंथ' मिथिया माने बे थैबा होनदां माने गाव होनदों नालाय आं थैबा लागाव साहा गुदुंजों गारला हरना माथो जादों बेलाय नङा औ साहाखौ गुसु खालामब्रा लोंनो हायाबा गाव दाखालि होनदों आंनि सिगाङाव माने गाव थैबाथाय गावथ' दानो थैया गाव थैबाथाय माने ओरै गुदुङाव माबा गावनि खुगा सेराव ओरै माने गुदुं बानायबाय जौआ लुहैबाय थानांगौ जाहैदों आंहा ओरैनो बेसेबांसिम लुनांगोन बायदि लुहैनांगौआ जेन'बा सानफा बथलफाखा नङा खय बोसोर लुनांगोन होनदां ना खय मास मोनसे लुनांगोन जाबाय दे बेखौथ' होनबा आं फालिनांगोन नङा बोसोनखौ आयौ उन्दुनोबो हानाय नङा जाबाय दे फालिगोन आं आबौ फालिगोन आं दे हथ साहाया दे हरदो साहाया गैलालाय आरोना रायजोफोर नै दिनै पुर्निमा जाबाय ओमफ्रायहाय थिबखायाव थांसैलाय बायदिसिना जाखावलाहैनो खुसिया जावखावहैसै एम्बु जावखावहैसै एन्जर हमलायनोसैलाय आरोना फुरा इन्टारेस्टिं भिडिअ फैगासिनो दं आरोना रायजोफोर नेनानै थाल' सालथै दुलुर उनाव थांबाय हैबाय थांगौ आरोना थिबखाय रायजोफोर बैनागुरि रायजोफोर